खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बिसायख'थि आय'गआ फैबाय थानाय समाव लक सभा बिसायख'थिखौ लानानै मोनसे गोनांथार सांग्रांथि फोसावदों मानोना लक सभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो एबा लक सभा बिसायख'थि जानो माखासे सानफोरल' दंसै। जायफोर सुबुंफोरा लक सभा बिसायख'थिखौ लानानै साखाफारा जादों बैसोरनि थाखाय सोरखारा माखासे सांग्रांथि फोसावदों। बिसायख'थि आय'गआ गुबैयै लक सभा बिसायख'थिनि समाव राजखान्थि दोलोफोरनि थाखाय बे सांग्रांथिखौ होदों। राजखान्थि दोलोफोरखौ बिसायख'थि फोसावदिंनायाव उन्दै लाइमोनफोरखौ जानगाराव लाखिनो सांग्रांथि होदों बिसायख'थि आय'गआ। बिसायख'थि फोसावदिंनायजों लोगोसे बिसायख'थिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया हाबाफारिफोराव उन्दै लाइमोनफोरखौ लाफानो मोननाय नङा। दोलोनि जानानै खन्थाइ आवरायनाय, मेथाइ रोजाबनाय, राजखान्थि दोलोनि नेरसोन दिन्थिफुंनाय, राजखान्थि दोलोखौ मदद होनाय आरो बबेबा हेंथा दोलोखौ सोंखारिनाय बेफोरनिफ्राय उन्दै लाइमोनफोरखौ जानगार खालामथारनांगौ। बेफोर हाबाफोरनिफ्राय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरा उन्दै लाइमोनफोरखौ जानगाराव लाखिथारनांगौ होननानै बिसायख'थि आय'गआ रोखा सांग्रांथि होदों। थांनाय माखासे समाव उन्दै गथ'फोरखौ लाफानानै राजखान्थियारि गेलेनाय आरो राजखान्थियारि नेरसोनफोरखौ लानानै बायदि ससियेल मिडियायाव गावजों गाव जेंना जेंसि गोनां बानबुंथि होबाय थानायफोरखौ एबा गावजों गाव सोंखारिलायनायखौ जोङो नुनो मोननाय जादोंमोन। दा बैफोर गासैखौबो नोजोर होनानै बिसायख'थि आय'गआ राजखान्थि दोलोफोरनि थाखाय बे सांग्रांथिखौ फोसावदों। बर' रावा बुहुमनि बिखायाव गेवलांसारदों आरो बेबादि बाथ्रानि साननाय हनाया जों साफ्रोमबो बर' फिसानि गोरबोआव दं। बे नोजोरजों मैया आसाम आयेन आफादनि सदनाव बर' रावखौ बाहायनायखौ नुनो मोननाय जादों। मैया आसाम आयेन आफादनि बाजेट जथुम्मानि नैथि सानाव बर' रावखौ गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बाहायनायखौ नुनो मोनदों। गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बर' रावजों माखासे बाथ्रा बुंथिदों। आसाम आयेन आफादनि नैथि साननि बाजेट जथुम्मायाव बिथाङा बुंथिदों, नोंथांमोना बयबो सिरि था आरो बे सदनाव बयनिबो बुंनाया गुरुत्व दं। गासैबो बुंनाया गुरुत्व गोनां आरो गासैबो खोथाखौनो सदनाव नोंथांमोना बुंनो हागोन होनना बिथाङा बुंथिदों। आसाम आयेन आफादाव बर' रावखौ बाहायजानाया बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव। गाहाय बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गावनि सदन सामलायनाय सदननि गेजेराव गासै 126 एमएलएफोरनि गेजेराव मैया बाजेट जथुम्मायाव बर' रावखौ बाहायदों। क'क्राझार भबानिपुराव गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। थांनाय साननै सान सिगां बेलासिनि समाव सिनाय मोनै सुबुङा सासे सुबुंखौ बाथामजों बुनानै गोब्राब जोखोम खालामनाय जाथायखौ खौरां मोननाय जादों। जोखोम जानांनाय सुबुंखौ बिशाल दास होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सायाव नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरि भबानिपुराव आरो नन्दुपथआव बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदों। बाथामजों बुजाना गोब्राब जोखोम जानांनाय सुबुंखौ क'क्राझार आर.एन.बि. सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों होननानैबो नखरनि सुबुंफोरा फोरमायथिदों। नखरनि सोद्रोमाफोरा बिशाल दासखौ बुनानै गोब्राब जोखोम खालामनाय जाथायनि सायाव थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों क'क्राझार पुलिस थानायाव एफ.आइ.आर. थिसनबाय होननानै फोरमायथिदों। चिरां जिल्ला समाज अनसाय बिफाननि बानजायनायजों काजोलगाव सालझारा गेलेग्रा फोथाराव नेशनेल गार्ल चाइल्ड उइक हाबाफारि खुंफुंदों। हाबाफारियाव बाहागो लादों बि.टि.आर.नि एम.सि.एल.ए. माधब चन्द्र सेत्रीजों लोगोसे बि.टि.आर.नि सुबुं अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा गौतम दास बिथांमोना। एयारगानजों दाव गावग्रा आरो दैमायाव कारेन्ट सेक होग्राफोरनि थाखाय मोनसे फोसावनाय। जुदि सोरबा एयारगानजों दाव गावोब्ला 5,000 रांनि जुरिमाना होनांगोन लोगोसे सोरबा कारेन्ट सेक होना ना हमना जायोब्लाबो 5,000 रांनि जुरिमाना होनांगोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि ओनसोलनि दैसुमगिरि दैगोदै थारायबारि सानजा थारायबारि दरब्रै गामिया जथायै मैया आबहावाखौ फोसाबनांगौनि थाखाय मोनसे आफाद दानानै लादों। बेनि गेजेरजों एयारगानजों दाव गावनायखौ बन्द खालामनाय, दैमायाव कारेन्ट सेक मुलि होनायखौ बन्द खालामनाय आरो सोरबा जुदि बे आफादनि थांखिफोरनि बेरेखा मावोब्ला नोगोद 5,000 रां जुरिमाना लानायजों लोगोसे आयेन बादियै हमनानै हरगोन पुलिसनि आखायाव होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों बे आफादनि दैदेनगिरि सुरुज बसुमतारी आरो राजिब नार्जारी बिथांमोना।
बिटिआर गोरोबथाखौ जेरै फालिदों बिटिसि गोरोबथाखौबो फालिनांगौनि गोनांथि दङ होननानै बुंथिदों बिथां बिनुत कुमार ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कक्लाबारियाव अल बड' सेनियर सिटिजेन फार्मनि लेङाइ नेहाथारि एबा कक्लाबारि हिनजावसा गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि बिनुत कुमार ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर गोरोबथाखौ जेरै फालिदों बिटिसि गोरोबथाखौबो फालिनांगौनि गोनांथि दङ होननानै बुंथिदों बिनुत कुमार ब्रह्म बिथाङा। आरो थांनाय 2020 मायथाइयाव जानानै थांनाय बिटिआर गोरोबथाजों लोगोसे 2003 मायथाइयाव जानानै थांनाय बिटिसि गोरोबथानि बेफोरनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। सा-सानजा लाइभ कनक्लेभ 2024 नि बेखेवनाय जथुम्मायाव सिएम प्रमद बर'जों लोगोसे नागालेन्डनि मन्त्रि तेमजेन इमना आलंआ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।